बर' हारिनि गेदेमा जोहोलावजो फुंखा सुबुं बिथांमोनखौ रुंसारि जायोब्लाबो बिथांमोननि नेरसोनथिखौ फोथांनानै लाखिनांगौआ बर' हारिनि मोनसे गुबै बिबान। बर' हारियाव दिनैसिम गोबां जोहोलावजोफोरा गावनि हारिनि गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे थुनलाइ आयदायावबो गोथौ बिहोमा होनानै रुंसारि जालांबाय। नाथाय दिनैनि समाव माखासे फुंखा सुबुं बिथांमोना जिउ गोमालांदोंब्लाबो बिथांमोननि गोसोखांथिनि थाखाय बिथांमोननि नेरसोनथिखौ नुनो मोनाखै। बेबादिनो दिनैनि समाव बर' थुनलाइ आफादनि गेजेराव मोनसे बाथ्राया बेरखांदों, जाय बाथ्राखौ लाना बर' थुनलाइ आफादा बिटिआर सरकारखौ नारसिननो गोनां जादों। बर'नि गागि लिरगिरि चित्तरन्जन मुसाहारि, जायखौ बर' सल'मानि सम्राट होननानै मिथियो, दिनैसिम बिथांनि गोसोखांथिनि नेरसोन गैया। बेखौनो लानानै सम्राट चित्तरन्जन मुसाहारिनि गोसोखांथिनि थाखाय गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि बादिनो बिथांनि मुसुखा लुफुंनानै होनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायदों बर' थुनलाइ आफादा। दिनै क'क्राझार अन्थाइबारियाव सम्राट चित्तरन्जन मुसाहारिनि 5थि खेब थैनाय सान फालिनायनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बिटिआर सरकारनिसिम बुंथिनानै होदों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बानेश्वर बसुमतारिया। मख'नो गोनां जे समाव बर' माहारिफ्रा बर' थुनलाइ सोरजिनाय फारसे बे आगान होआखैमोन एबा आखाइ होआखैमोन, जानुवारि बे समावनो बिथां बर' थुनलाइनि फोथाराव गिबि चित्तरन्जन मुसाहारि बर' सल'माखौ सोरजिजेनदोंमोन बर' आरो बिथांनि सल'मानि सोरजिनाया गिबि लिरगिरि दिनै फैयै फैयै आरो गासै बर' थुनलाइनि फोथाराव बर' बुंनो सल'मा थाङोब्ला सम्राट बिमुं मोननाय नैथि सारियाव थैनाय सान आवग्रिनानै दङ। 5थि खेब दा बिथाङा गासै गोसोखांथि सान। गां बे 67 हाबाफारियाव बिजाबफोर जोंनि हांख्रायनाय बादि सोरजिनानै नुजाफैनानै गालांदों। जोंनि बिथांनि गिबि अनगायै हाबाफारि मधुराम बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय बांसिन बिजाब बे सोरजिलांदों। हाबाफारिखौ बिथाङा मावफुंनानै होनाय 71 गां बिजाब सोरजिलांदों क'क्राझार जिल्ला बर' आरो थुनलाइ बिथां आफादनि सल'मा सम्राट मानगोनां चित्तरन्जन आफादगिरि मुसाहारि बिथाङा गां बिथांनिसिम 67 आङो बिजाब सोरजिलांदों। दा जोंनि बर'नि साबायखरखौ मादाव बिथाङानो बावदों। बुंनो थाङोबा नैथि सिरियाव बर' लोगोसेयैनो बिजाब सोरजिगिरि। बिथां रुंसारि जों मिथिगौ चित्तरन्जन जे मुसाहारिनि बर' सावमुआव थुनलाइनि फोथाराव आलारि बिथाङा बाथि फुलमति बर' महरै सल'मा जोंनि हांख्रायनाय सोरजिनायनि बादि उननिफ्राय नुजाफैनानै अहरह हाबाफारिखौ मावफुंनाय माने बर' सल'मा बिथां बिजाबफोर रुंसारिनिनो सोरजिलांबाय थादों, माने मानगोनां रुंसारि जानाय समसिम। अनजालि बिसि भारती आरो बिथांनि मुसाहारि जि बिथांनिसिमबो सल'मा सोरजिफोर साबायखर बावबाय। बियो जोबोद माने आरोबाव फरायगिरिफोरनि गोसोखौ रुंसारि बोगथाबनो हानाय, मुसाहारि बिथांनि खहाब गोनां सावमुआव बिबार सल'माफोर बावजेनगिरि सोरजिनानै गालांदों। आलासि आरो महरै बिथांनि सल'फोरखौ जोङो फरायोब्ला फरायबावगौ नुजाफैनानै मोनबाय थायो। हाबाफारिखौ मावफुंनाय बे मोनसे बर' थुनलाइ जोंनि आफादनि थाखाय मानगोनां बर' नेहाथारि थुनलाइयाव सल'मा बिजाब श्री जोंसार नार्जारि सोरजिलांनायनि बिथांनिसिमबो फुंखा हाबाफारिखौ होननानै जों मावफुंनायनि बिथांखौ थाखाय बुंनांगोन आरो साबायखर बावबाय। जोंनि बिथांखौ हांख्रायनाय सम्राट बादि नुजाफैनो होननानै हानाय मख'नायनि गुबै जाहोना जाहैबाय, दिनैसिम जिहेथु बर' जोंनि थुनलाइनि फोथाराव बर' थुनलाइ सल'माखौ आफादनि बिथाङानो लोब्बा बांसिन आफादफोर सोरजिलांबाय आरो बिथांनि जिखिनिखि बर' सल'मा माहारियारि सोरजिफोर, बे सोरजिफोरा खोब माने आफादफोर आरो ओंथि राजखान्थि गोनां आरो बर' दोलोनि समाजखौ लानानैनो, मानगोनां दैदेनगिरि बर' नोंथांमोन, समाजनि थासारिखौ लानानैनो बिथांनि बर' थुनलाइ सल'फोरा सोरजिजादोंमोन। सल'माफोरा आफादनि बे हिसाबै बर'नि थुनलाइ फोथाराव बांसिन जिल्ला आरो सल'मा सोरजिगिरि गुदि हिसाबैनो बिथांखौ जोङो आफादफोरनि बुंनो थाङोबा जोंथ' उननि बेनि जोलैसो। मानगोनां आं जेब्लानाखि फोरोंगिरि नोंथांमोन, थाखो 5-6सोआव फरायसा नोंथांमोन, फरायनायदोंमोन, बे समावनो आरो आं बे बिथांनि सोरजि ओनसोलनि गिबि फुलमति मानगोनां सल'मा गावबुराजों बिजाबखौ आं लोगोसे फरायनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, बेनि उननिफ्राय मेलेमजिबि नोंथांमोन, थैनाय समसिम दिनैनि बे बिथाङा हाबाफारियाव गोबां नोंथांमोनहाबो सल'माफोरनि हांख्रायनाय अनगायैबो बादियै गुबुन गुबुन सुंद' नुजाफैनानै सल' हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि आरो थाखाय गुबुन गुबुन नोंथांमोननिसिमबो जोबोद थुनफावथाय साबायखर बे रोखोमबो बिजाब जासिदों। सोरजिलांदों, खन्थाइबो सोरजिलांदों आरो बिथाङा। दिनैनि बे हाबाफारियाव दा बेफोरो जोंनि सिगांनिफ्रायनो बर' माहारिनि थाम गेजेराव थिम बर' खालामनानै थुनलाइनि फोथाराव बे मुंख'जाथाव मोनसे हाबाफारिखौ बिहोमा जानानै थाबाय। समायनायै जाफुंसार होनो हानाय बे हिसाबै रामफल बिल गुदि बर' थुनलाइ बिथांनि आफादनि सोरजिफोरखौ जोङो मानगोनां मावथिं बिथांमोन, नायनानैनो
जोंनि इयुननि जिनोखि रामफलबिल दख'रा बर' लिरगिरिफोर आफादनि मानगोनां बिथांमोनहा बिथांमोन, बिथांनि सल'फोरखौ फरायनानैनो उदालगुरि हयथ' इउनिट एसेनिब्लाबो कमिटि एबसुनि माने सल' लिरनो थाखाय मावथिं थुलुंगा थांनो मोनदों आरो बिथांनिफ्राय जथेस्थ' माने नोंथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखरखौ जेरैबायदि बावबाय। सल'आवहाय जिबादि प्लट बाहायनांगौ दिनैनि बे हाबाफारियाव जिबादि सोदोबफोर बाहायनांगौ नुजाफैनाय बेफोरखौ बाहायनायनि मानगोनां माखासे आदब खायदाफोरखौ मोनदों होननानै जों फोसावदिं सानो आरो बिथाङा 2019 मायथाइ बिथांमोन बिथाङा बिथांमोननिसिमबो फारसेथिं बैसोबो जाबायमोन आरो साबायखरखौ बिथाङा मोनसे बावबाय बेमारजों आरो लोगोसेनो साग्लोबजादोंमोन जोबथानायाव आरो बिथाङा बुंनो थाङोब्ला एसे जोंनि क'क्राझार जिल्ला माने जों बर' थुनलाइ मख'नांगोन आफादनिफ्राय जिहेथु बर' गोदान समाजाव मोनसे बोसोरनि बे लोगोसे जौ जुमाय होननाय जिनिसा मागो गोदो गोदायनिफ्रायनो दमासिनि दंबोफायो गाहाम हिसाबै हामलायथिखौ बिथाङाबो सासे जासिहरनानै जुमायखौ सोबग्रामोन दिनैनि बे ओ जे जों बुंनो नाङा जे जुमाय लोंनानै चित्तरन्जन बिथाङा बे मोसाहारिनि जिउआ रुंसारि जालांदों बेखौ जाय जों बुंनो बिथाङा हाया सल'मा होमब्लाबो सम्राट बिमुं मोनबाय माने जोंनि बैसो क'क्राझार जानायजों जिल्ला बर' लोगोसे थुनलाइ आफादनि नाजानायावनो बिथाङा मिरु आफादा बे बिमुंखौ बुंनो थाङोबा सानफ्रामबो बिथांनो बे जौ सेरेबखौ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।